बयबो फुजा खुंजोब्बाय नै आं दा सिङाव मोनफैबाय माने बे फुजानि बुस्थु बिराद मोजां मोजां मोनो आरो बेहाय संख बायदिसिना गाथि लांनोबा बेनिफ्रायबो लांनो हागोन आरो कामाख्यानिफ्राय मन्दिरनिफ्राय नैबेहाय बेनो आरोना मन्दिरा गुड मर्निं लोगोफोर दायो माने कामाख्या थांनो नागिरदों आरोना कामाख्याव फुजा दङ एसे बिनिखायनो बेरे फुंजानि ओंखारबाय विंगार लादों नै विंगार रिजार्भ लादों ड्राइभारा अरांनि होनदोंमोन नामा अरां मा गामि रौतानिसो ओइथिं फैगासिनो दं नै जों बुरजा मानि थांगोन आरो ओरैजाय गाबनालि जानानै थांसै जोङो टाइमाथ' 5टा बारबाय नायनो हागोन नोंथांमोना टाइमखौ नै 5:18 जाबाय केलेन्डारजों थांबायथ' आरो आदैबो नोंसिना लाबदायावसो सिदा लास्टावसो नोंसिना थ' लोगोफोर दायो दोनसिघाट मोनफैबाय आरोना ओमफ्राय जोंना गासिबो भक्तफ्रा मोनफैजोब्बाय फुजा हैनो थांनो नागिरदों जोङो कामाख्यायाव ओमफ्राय क'क्राझारनिबो फैदों आरोना क'क्राझारनि आफागुरु दंफैयो मोनफैबाय फाइनालि जों दायो कामाख्या गेट हाबजेनबाय लोगोफोर ओमफ्राय सिङाव थांगासिनो दं दायो मोनहैथ'वाखै लोगोफोर दायो माने गारिखौ पार्किंआव दोनबाय बेनिफ्राय आं दायो ड्रेस चेन्ज खालामना थांगासिनो दङ फुजा होनो जोंना आफामोनबो फैदों आरोना ओमफ्राय ओजोंहाय फुजा होगोन दायो बिसोर थांग्रोबाय फुङाव फैबा बारा ट्राफिक जाया आरो माने जों एसे लेट जाबाय नालाय बेनिखायनो दायो एसे मानसिया बिहिर जादों फुङाव फैबा मोजां बारा ज' जानाय मानसि जाया बेनिफ्राय जोंना बायदिसिना बुस्थुफोरखौथ' बायनानै लांखाजोब्बाय आरो सिङाव आं दा सिंथिं थांगासिनो दं आरोना मोनफैजोब्बाय बोरै इसोरलाय हा आं दा सिङाव मोनफैबाय बिराद बिहिर लोगोफोर फुंनिफ्रायनो फैखायो लाइन जाखायो आरोना फुंनिफ्रायनो ओमफ्राय दा सेन्देलखौ बैहाय गालांनांगोन आं जुथा गाननानै फैबाय दायो ओमफ्राय गारियाव गारबोआसै आङो गारियाव बेग बायदिसिनाखौ गारबोबाय सिङाव हाबलांसै दायो सिङाव हाबनानै फुजा होनानै नायनोसै मन्दिराथ' बेहायनो दङ खाथियावनो सिंथिं नैबेजोंनो हाबो आरोना लोगोफोर बेजोंनो ओरैजाय थांनांगोन बेलाय आफागुरुमोनाबो फुजा खांना फैबाय नै आफागुरुमोना जों दा सिंथिं हाबलांगासिनो सिंथिं हाबलांबाय लोगोफोर फुजा हैग्रोसै दे नोंसोर थांदो
मा नायदों फंबाया लांनोसै नायदों दे र' जों हैग्रोनोसै सिङाव फुजा आं दा सिङाव मोनफैबाय माने बे फुजानि बुस्थु बिराद मोजां मोजां मोनो आरो बेहाय संख बायदिसिना गाथि लांनोबा बेनिफ्रायबो लांनो हागोन आरो कामाख्यानिफ्राय मन्दिरनिफ्राय ओमफ्राय ओरैनोथ' अन्य दिनफोराव बेनिफ्राय बांसिन मानसि जाबावो आरो ओरैबायदि मानसि जायो बुंनो नाङा आरोना दिनै माने फुजानि माबा दिनैबो फुजानि सम नालाय आं दायो नैबेहाय दोनसै सिङाव जुता दोनबावनांगौसो बे जुता आं दायो सिङाव हाबफैबाय लोगोफोर बेनिफ्राय आङो जुताखौ दोननांसिगोन आरोना जुता दोननानै इथिं हाबलांसै जुताखौ बेहाय दोनसै आङो जुताखौ खुनानै लाग्रोसै लोगोफोर दादा 20 টাকা हाँ ठीक है 20 रुपीस लगता है 10 रुपीस पर पेयर 10 रुपीस ठीक है आं बेहाय दोनसै आरोना लोगोफोर थ' लोगोफोर दायो आङो जुताखौ दोनखांबाय बेनिफ्राय 10 रुपीस लायो आरोना जुता दोननायनि ओमफ्राय नोंथांमोनहाबो इयाव फैबा जुता दोननांगोन जुता दोननानैसो सिङाव हाबनांगोन आरोना बहुत मानसि जायो आरोना बेहाय नायदो लोगोफोर नैथिं लोगोफोर नै बेनो आरोना मन्दिरा जों दा फुख्रिखौ नायहैग्रोनोसै लोगोफोर बिथिं फुख्रि दङ नैबेथ' पिथलनि गोजासो पिथलनि बेफोराव हगारनानै दोनजोबो आरो बोरमाफोरखौ फुजा होफैनायदां सोरबाफोर दान बयबो फुजा खुंजोब्बाय नै जेबो बुस्थु लाजाया नैलाय फुख्रिया बेनो दा खासेव बायदिसिना दङ ओइ नै खासेवा लोगोफोर नै खासेवा नैलाय नै ओइलाय बै सानैया बै थैनाय बे थानाया नुबाय खासेव ओइलाय बेनो फैदो फैदो नै बे बाबा गणेशनि एयाव मा मा होनांगौबा दैयाव जोङो फुख्रियाव दैयाव माने खुलुमखांबाय ओमफ्राय गणेश बाबायावबो जोङो बिबार होखांबाय ओमफ्राय दायो आइ कामाख्या गासिबोथ' आइ कामाख्यानिनोखा नालाय बेफोरो दर्शनफोरा ओमफ्राय जोङो सिङाव हाबहैबावनोसै आरोना लोगोफोर नै जों दा सिङाव हाबलांसै पानी भरवा देखो बिना लाइन में नहीं होगा माता का मूर्ति दर्शन होगा अंदर जाएगा तो लाइन पकड़ने होगा हाँ हाँ लाइन पकड़ अब इधर चलाइए उधर चलाइए की तो बाय रूपसा की तो जाते जला दी जलाई फेले तहते ताके गुছি যাবি তাতে রকি যাবি नायदो हा जों दायो माने सिङाव हाबखांबाय बेनिफ्राय आइ बिमा कामाख्यानिफ्राय दैबो लाबाय ओमफ्राय दैखौ लानानै दायो थांसै आरोना न'आव ओमफ्राय आफा गुरुमोना जोंहा होखांबाय दहायनो फुजाखौ नैबेयावनो दंजोबो आरोना मुर्तिफ्रा गोदोनि अन्थाइनि दानख'नाय गोजा बियो गासिबो अरिजिनेल अन्थाइसो
बयबो फुजा होनो फैयो नै दायो जोंहा आइ बिमा कामाख्यानियाव दर्शन खालामखांनानै फैबाय लोगोफोर ओमफ्राय नै गासिबो आर्य ऋषि सनातन धोरोमनि भक्तफोर गासिबो दंजोबो आरो आदै मादै जानाय आफा गुरुमोनबो दङ गासिबो दङ ओमफ्राय जोङो फुजा होखांनानै फैबाय दसे जिरायथ'दों आरो रेस्ट लादों नै ओरै गासिबो दं क'क्राझारनि दं दरंनि दं ओरै सिजौसानि ओमफ्राय नै आदैमोन आबौ मोजां ना आबौ औ दङ खुनुरुखुम आबैया नै क'क्राझारनि खनायावसो थादोंबा आनैया बायगिमोन आफा गुरु आफा दिनैनि फैनायनि उद्देश्यआ मामोन एसे बुंथिनानै हरदो आइ कामाख्याव दिनैनि फैनायनि उद्देश्यआथ' बे बिमा कामाख्या धामावसो दर्शन खालामो औ दा दर्शन खालामखांनानै फैबायबो आरो औ दे दे मोजां गाज्रिनि थाखाय फैनाय जादों औ जाहाथे बयबो सुखि सान्थि औ जानानै थानो हायो बिमानि आशीर्बादाव औ बेखौनो आसा खालामनानै फैदों आरो औ